सरकारनि थांखिनि हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा गोसोम सान फालिदों। आसाम सोरखारा सोलोंथाइ बिथिङाव गोदान सोलोंथाइ बिथांखि लानायखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बरायबोदों। नाथाय गावनि बिमा रावखौ नागारनानै थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजोंजों फरायनांगौ खालामनायखौ गनायनानै लानो हायाखै। जायनि जाउनाव दिनैनि सानखौ दुलाराय आसामावनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सोरखारनि थांखिनि हेंथायै खुदिसानानै गोसोम बेच गाननानै गोसोम सान फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो तामुलपुर ओनसोलनि गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ गोसोम बेच गानहोनानै दिनैनि सानखौ गोसोम सान फालिदों। CM दङ नैबे बिथिङाव खुनु बेनि सोमोन्दै बुंनायखौ नुनो मोनाखै। नोंथाङा मा बुंनो गोसो? बेखौ थारैनो दुखु गोनां बाथ्रा। जाय जिनिसखौ लानानै दिनै दुलाराय बर' हारियानो जोङो पलिटिकेल बिथिङावबो जोङो जिहेथु मानसि नांगोन होननानै जोङो जोंनि दैदेननायावनो दिनै बिटिआर सरकारखौबो जोङो दैदेनहोनो हादों। जोंनि बर' मानसिया MLA जाबाय, मन्त्रि जाबाय। ओंखायनो जोङो लुबैदोंमोन जाहाथे एसेम्ब्लियाव जोंनि जि बर'नि जेंना बा जोंनि जि बर' रावनि जेंना बेखौ लानानै उत्थापन खालामगोन। ओंखायनो खावलायगोन जोंनि जि MLA मन्त्रि बिथांमोना उननि समाव जाहाथे आसाम एसेम्ब्लियाव जोंनि जि जेंनाफोर बा जोंनि जि दिनै बिगियान आरो साइन्सखौ जिहेथु इंराजि मिडियामाव होदों बेखौ जाहाथे बिथांमोना एसेम्ब्लियाव उत्थापन खालामो। बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफादनिफ्राय अराय समबो जोङो लुबैगोन। थारैनो जोबोद दुखु नांथाव बाथ्रा। दा जाय जिनिसखौ जोङो लेखानि बेलायाव माने आसाम सरकारानो जिहेतु बेखौ हस्तक्षेप खालामनाय जायो। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि बिटिआर सरकारखौ जाहाथे बिथांमोना माने आसाम सरकारजों सावरायनानै सम मथे जोंनि बिजाबखौ थाबैनो हरहोयो आरो जिखिनि फोरोंगिरिनि जेंना बे जेंनाफोरखौ जुदि फोजोबना होनो हायोब्लानो जोंनि जि बर' बिजोंजों फरायनाय जोङो थारैनो जोङो बुंगोन जोङो गोजौ फारसे बा IAS IPS अफिसार जानायाव जोंहा मालाबाबो जेंनाया थानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सारा आसामावनो गंफ्रोमबो फरायसालियाव जोङो दिनै गोसोम फ्लेग गाननानै खुदिसारदों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय क्लास 6आव बर' बिजोङाव माने मेथ्स आरो बिगियानखौ इंराजि मिडियामाव जाबसिननानै होदों। बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा लोगोसे बर' रायजोआ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो लानो हाया। बाथ्राया जाहैदों दिनै बर' बिजोंजों फरायनानै बा गावनि बिमानि रावजों फरायनानै जों बयबो मिथिगौ गोजौसिन सोलोंथाइ लानो हायो। बर' बिमाया जाबाय बा बर' रावा जाबाय सबसे गोदै राव। गावबा गावनि रावानो मोनसे हारिखौ जौगाहोनायाव बयनिख्रुइबो साबसिन होननानै जों मिथिनानै मोनो। दिनै भारताव माने राइट टु एडुकेसन लिरनाय दंखायो। जिहेतु बयबो हारियानो गावबा गावनि बिमानि रावजों फरायनो हायो। बेखौनो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया भाय'लेसन खालामनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आयेननि बेरेखा खामानि मावनाय जादों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफादा मालाबा गनायनाय नङा। मानो होनब्ला दिनै बुंदों बिथाङा माने इंलिस मिडियामजों बा इंलिस बिजोंजों फरायोब्लासो IAS IPS जानो हायो होननानै जों बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। जोङो नुबोदों 40 बोसोरनि सिगाङाव बा 50 बोसोरनि सिगाङावबो गोबां हारिनि मानसिफोरा बा एसामिसानो जा बर'आनो जा इंराजि मिडियामजों फरायबोदों। नाथाय दिनै नुदों बै माने इंलिस मिडियामाव फरायनाय जुदि गासैबो सुबुङानो जुदि IAS IPS जानायमोनबा दिनै अखमाव एसेबां माने IAS IPSनि अभाब जानाय नङामोन। थुनलाइ आफाद ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जथायै जोङो दिनैनि बे सानखौ गोसोम बेच गाननानै सरकारनि खाथियाव जोंनि दुखुखौ फोरमायनो लादों, हाबाफारि लादों। लानायनि कारना बेनो जे जोङो सरकारा बुंदों मा जे क्लास 6नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों फोरोंनो नांगौ होननानै जोंखौ जाबसिनहोदों। नाथाय भारत संबिजिताव ओरैबायदि मोनसे खान्थि दं जे जोङो गावनि मातृभाषाजों 3 लेंगुवेज फर्मुला दं, गावनि बिमानि रावजों हिन्दीजों आरो इंराजिजों। बेबादिनो जोङो राष्ट्र भाषा हिसाबै भारतनि गासै मानसिजों जोङो मत बिनिमय खालामनो थाखाय राष्ट्र भाषा हिन्दीखौ रोंनांगौ आरो इन्टारनेसनेल लेभेलाव इंराजि रावखौ सोलोंनो नांगौ। नाथाय संबिजिताव लिरनाय बयबो रावारियानो गावनि बिमानि रावजों गावनि मातृभाषाखौ सोलोंनो हायो। दा बेबादि बेलायाव सरकारा आरोबाव नैबे
HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 70022719229 आरो 700213174 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।